ओंखामखौनो जानोसै खोनालै बिमा। उखैबाय र' होमबालाय आं खुरहैनि। उखैबायथ' र'। आयै मा खालामदों? लाइमोन? आयै हा नोंलाय मा सोरजों फैखो हारसिं नामा? हारसिं फैयाबा ओमफ्राय नोङो आनैनाव थाला नामा? थागोन आयै। माबा आङो गाबोनो फाथैलाय बिसिनो नागिरदों। मा? जोंफोरो गाबोनो फाथैलाय बिसिसिगोन। फाथैलायखौ बिसिखांबासो आङो फ्रि जागोन मानसिया। थारमाने माबा नांथानाय रखम मोनबाय थादों आङो। लाइमोन नोंनि खलथाया गाज्रि जामारबाय। नोङो मा सानानै फाथैलाय बिसिनो नागिरदों हा? दाबायसा मालाय जाबाय होननानै नोंखौ लांनो फैबाय थायो। नों थांनो गारि साला फाथैलायसो बिसिनो नागिरदों। आफा नोंसोरखौ बेसेबां बुंनांगौ आङो। आं अनजालुजों मालाबाबो संसार जाफिननो हाला। आरो नोंसोरो आंखौ बुंनानैबो जेबो लाब गैला। गाबोनो डेटआनो फैथारबाय। थांसै आङो बेखौनो खिन्थानो फैदोंमोन। मा अनजालु जाबायसोआबो राजि जाबाय आरो? मानो राजि जाया जानो? नोंसोरो मा बेखौ मोजां सानदों नामा? बेबो खिजानिबा सोरबा हिनजाव मोनबाय खोना बेनिखायनो राजि जाबाय। आं बिनि आखलखौ मोनथिखागौ आयै। बेनिखायनो आं बेजों मालाबाबो थांला। नोंनो अख्रा खालामबाय थादों खोना बेखौ। बेनिखायनो फाथैलाय बिसिनो ओंखारबाय बिबो। आंनिबाथ' अनजालु जाबायसा नोंखौ दाबो लांगोन। नाथाय नोंनो सेंग्रा गोरलै मोननानै अनजालुजों थांला ना? आफा बाथ्राफोरखौ एसे सानै हनै बुं। आङो सेंग्रा गोरलै मोनबाबो मोनाबाबो आं अनजालुजों मालाबाबो थांखाया थैबाबो थाङा। आरो नोंसोरो आंनि थाखाय एसेबां टेनसन लायाबाबो जागोन दे। नोङो बेफोरबायदि बुंबा जागोन नामा हा? मानो लाया? जोंफोरो नोंनि बिमा बिफा मोनथिगौ ना? आङो मोनथिखागौ दे नोंसोरदि आंनि बिमा बिफा होननानै। बिमा बिफाबानो एसेबां टेनसन लाबाय थानांगौ गोनां जाबाय आरो? आंखौ एसेबां टेनसन लाबाय थानाङा नोंसोरो। टेनसन लानानै खर'फोरखौ गाज्रि खालामना लानाङा। आङो उन्दै गथ' नङाथ', आंहाबो साननो हानाय गोहो दङ। नोङो बेफोरबायदि बुंबा जागोन नामा हा? जेब्ला बिमा जागोन अब्लासो बुजि मोनगोन नोङो। दे थांसै आं बिबार लानियाव। बेयाव थाबाय थाबाथाय आंहा खर'आसो बेसेबा गुदुं जागोन। थां फैनांलाबो नोङो। जागोन आफा नोङो जेबो टेनसन खालामनाङा। आं फैला एबारनिफ्राय। नुदोंना बिमा नुदोंना? सोर हौवाखौ मोननानै एसेबां लेबेल मारि एसेबां बाहादुरि जाखो बियो नोंनि फिसाजोआ? जानोहाय मानो एसेबां बेफोरबायदि जालांखो मानसिया एसेबां अख्रा? आं सानबाथाय बेसेबा टेनसनसो जायोहाय बिफा। जेबो टेनसन खालामनाङा बे सैमा गथ'नि थाखाय मोनथिगौ ना? बिमाहाय बेनि टेनसन खालायालासिनो थानो हाया। आरो नोंसाजा माथो नोंनि बाथ्राफोरखौ लानायानो थाङा मोनसेबो बुजिनायानो थाङा। थाथु जायखि थैया बेफोरबायदि गथ'खौ ना थैनो होनांगौ। बेफोरबायदि थैनो होनो हायो नामा? हायाहाय आङो बांसिनसो टेनसन जाबाय। गाबोनो फाथैलाय बिसिमारसिगोन आरो। गाबोननो बिसिमारसिगोननो। मबाइलाव हिसाब सोबाय दानियाबा लेटेस्ट आबुखौ लागायना होनिसै। फिनलु सनानो र' मोनसे बाथ्रा। आङो आंनि बायदि माथो दिहुननो हानाय नङा। माथोखौ एसे बेलेग खालामनांगोन अब्लासो आंखौ होननानै मोनथिनाय नङा। नोंसोर गोनांनि फिसाफोरा जोंफोरनि सिगाङाव बिराद गाजा दिन्थिबाय थायोना। एबार नाय आंबो बोरै नोंसोरनि गाजाखौ दिहुनगोन। आरो आं टिल्लुखौ गावनि खालामनासो नाजागोन। बुरि नाजाथारगोन। सिगाङावनो नोंसोर सानैखौ ब्रेकआप खालामहोग्रोनि र'। बेनि उनाव आं ओमफ्राय न'आव खामानिबो दङ। फनखौनो खालामग्रोनोसै। ओमफ्राय आं दा माथोखौ बोरै दिहुनो? फिसा दिहुनो ना गिदिर दिहुनो? हेलौ मा खबर? बिदिबा बोरैबा खोनाथारगोन। माबायदि रायज्लायनाया मोजां जामारगोन? खालामदों। आं नोंसोरखौ बिराद मोजाङै सिनायनो हायो। बिदिबा जानाय नङा। माथोखौ एसे बेलेग खालामबावनांगोनलै। जिखिजाया फन खालामनोसै आं। हेलौ सोरो? माबा आङो बुंदों आङो। सोर आङो? आङो नोंखौ आरो नोंनि गार्लफ्रेन्डखौ जोबोद मोजाङै सिनायनो हागौ। नाथाय नोंसोरसो आंखौ सिनायनो हाया। सोरो? मा मुं अबेनि? नोङो टिल्लु नङा होमबा? टिल्लुआनो। होमबालाय माथो? आं नोंसोरखौ जोबोद मोजाङै सिनायनो हागौथ'। आं नोंखौ मायबा मोनसे बाथ्रा बुंनो थाखायसो फन खालामदोंमोन। मा बाथ्रा? गांजेमा गोसोम रानि। बुंदो मा बाथ्रा? बुंथ' उनाव खिन्थागोन दे।
बे गुन्दी मारियालाय मानो फैनांगौ जाखो दिनै सल'? नों बेयावसो दंफैयो आरो आं बेखौनो नागिरगासिनो न'आव। मानो नागिरदों? माबाफोर खामानि? दा जेबो खामानि गैथ'आ ओरैनो नागिरदों आरो हारसिं बरिं मोननायखाय। नोंहालाय एसेबां गिदिर दाब्लेब्ले मबाइल थानायावलाय माखौथ' एसेबां बरि मोनखो? बरि मोननायनि जेबो खोथायानो फैया माथो। जा नायनो गोसो, जा नायनो लुबैयो बेखौनो नुयो। बरिं जायो आरोहाय मबाइलखौलाय बेसे नायबाय थानो देनाय। लैथोसे आब' नोङो थाङोबा थां, आं बेयाव जिरायथ'नि एसे बार नांदों माथो। आंथ' दा मावनो गोनां खामानिबो गैथ'ला। आंहाबो जिरायथ'नोसै आरोलै नोंजों। न'आव थांनालाय माथो खालामहैनो? सैमा मोखां साला, बेनिखौसो सिफायना होगोलै बे लैथोसेया साला, लावदां गिया। गांजेमा गोसोम दानि नोंहा माबाफोर जादों नामा इयो? जायाखै, माथो जालाबायनोसै? माखौथ' माबा मोखां सोम सोम नुबाय दं आं। माथो जानोखाय आंहालाय मा टेनसन दंखाय? गोदाव सोराव सोरनि रं नाम्बार नांलाबायखो? आंखौ आरो गार्लफ्रेन्डखौ सिनायागौनो सोर फाग्लि जाखो? ना लोगोफोरासो हिनजाव जानानै रायज्लायफ्लादोंलै आंजों कुकुरफोरा, सैमाफोरा साला। नङाबालाय सोर सिनाय हाबावनो सोर हिनजाव जाखो बेलाय? फाग्ला सा सैमा दंग्लाफोरा जेबो खामानि मोनाखै खोना। एबार हरबावथ' र' दोखो रायना हरगोन आं। ओमफ्राय माबा र' मायबा बाथ्रा खिन्थानो बुंदोंमोन, माथो खिन्थायासै, दानना होबाय माथो। फाल्थु, आंखौ साला बिसोर थगायनो जागा मोनाखै। सोबा जागोन र' आंजों, मोनथिबाथ' आं थां सोबाखागोन। खामानि मोनाखै बिसोरो साला। उन्दुनो ओंखारबाय माथो, उन्दुनोसै आं। लोगोफोर सोरबा सोरबि आंनि भइसखौ सोलायनो होदों, माने आगोलनि टिल्लुनि बायदि माने भइसखौ खालामनो होदों आरो ना, बेनिखायनो आङो एसे फिसा खालामना होदों दे। माबायदि खोनादों लोगोफोर? बेफोरबायदिखौनो होनांगोन ना, फिसाखौनो? आगोलनि टिल्लुनि बायदि खोनादों ना माथोखौ? माथो निरामिससो, दालि आरो आलु एवनायल'। नाबो गैया, बेदरबो गैया, दावदैबो गैया। आंलाय माथो बिबारिखौ बेदर संना दोननो होदोंमोन। आं आरो ओजों आनै लानाव ना बेदर जायै जायै ओंखाम गोजा खुहाबनानै थांला। आब', दे जादो दे आरो ओंखाम गोजासो जाबाय। बेदर लायनो थांदोंमोन आङो, बेदरखौनो मोनासै आङो। मालाबा बेफोरबायदिनो जोबो। आरो नाबो नायदोंमोन, नाफोराबो सेवनाय गोजा रखम, बेनिखायनो लाबोसै आं। नंगौ नामा? दावदैबो मोनासै नामा नोङो? दावदैखौ माने आं न'आवनो दङ सानदोंमोन आब', बेनिखायनो लाबोआखैमोन। नाथाय नायबासो मोनथिबायदि दैसेबो गैया। दे गाबोन जासिगोन दे ना? गाबोनथ' खुसिनि दिन ना, गाबोन जानांगोन खाना न'? आङो गाबोननिफ्रायसो टेनसन फ्रि जासिगोन बिबारि। लाइमोन आब'खौबो आरो मा बुंबावनो, दानो बुंबाबो गाज्रिसो मोनगोन। बुंला दे आरो। खोब मोजां खामानि मावनो नागिरनाय बायदि मोनदों खोना। बे असैफ'आ फन हरबावदों नामा? असैफ'? सोर असैफ'? नोंबोदि आरो बिबारि, अनजालुखौ बुंदों आं, अनजालुखौ। बावलायलांदोंमोन आं, हराखै हरनायालाय, मैया हरनायानो। बिबारि, नोंसोर अनजालुखौ मोजां मानसि सानदों नामा? मोजां मानसि नङा। आरो फार्स्ट टाइमाव बियो फाथैलाय बिसिनो नागिराखैमोन, दा माथो राजि जाबाय। माने बिनिया गुबुन गोसथोनाय दङ। नोङो थांला नालाय लांनो नागिरबाबो, बेनिखायनो गोदान लाबाय खोना। नङालै बिबारि, बिनि गोसोआ गाज्रिखा। आं थांबाबो थाङाबाबो बियो आं थांखांनायनि उनावबो गुबुन हिनजाव गोसथोबावगौमोन खोना। मोनथिखागौ आं बिनि आखल आखुफोरखौ, बेनिखायनो आं बेजों थांनो इसेबो गोसो गैखाया। दे आब', जियानो जाया मानो ओंखामखौ जाग्रोदो दे, उनाव रायज्लायगोन मोजाङै। आब' गाज्रि मोननाङा आरो, ओंखाम गोजा जाबाय। गाज्रि मोना दे, गाबोन जाखागोन ना गाबोनो? गाबोनथ' दाउजा खासिसो जागौमोन मोनबाथाय। जागोन दे आब'। दाउज्ला खासि जानो र'। सासेया फैसाफोरखौ लाजोबना दोनबाय, 200 फैसा बिनायावनो हराखै आरो दाउज्ला खासि जानो। जुदि एबार फैसा बिनायावबो हराबा खजानाखौनो फाननांसिगोन आं, नङाबा अबाव फैसा मोननो देनाय। बिबाबो हरा। नोंहालाय माखौथ' सानबाय थाखो ओंखाम जानो गारै? जेबो नङा आब'। बे बिबारिखौबो दहायनिफ्रायनो नायगासिनोसो आं। मोखाङा मानो बेफोरबायदि गोसोम बोरैबा सोम सोम जाबाय दं। फोजों साजों नांज्लायदोलै बेबो। लोगोफोर, आङो गाबोननिफ्राय मोजाङै भिडिअ लाबोनो नाजासिगोन। मानो होनबा आंना मेगना दिनैबो बारा मोजां जायाखै आरो ना। भिडिअफोरखौ मोजाङै गोलाव लाबोनो सानबाथाय मायबा नङा मायबा मोनसे प्रब्लेमानो जाखाबाय थायो।
माथो बुंबावनो आरो लोगोफोर दे मालाबाफोर मोजाङै सम मोनबाथाय आरो देहाफोरखौ मोजां मोनबाथाय मोजाङै लाबोसिगोन आरो जायबा आंनि अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौ नायनानै मोजां मोनग्रा सरि दे लोगोफोर आं लाबोथ'नो हानाय नङा दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ